तामुलपुर जिल्लानि जगमारी निस्टेफिलि दौल फोरबोनि सनाथि मायथाइ फोरबोनि हारिमु मोनाबिलिनि हाबाफारियाव शुक्रबारनि मोनायाव दुंहाव थासारि जायो। खायसे सुबुङा फोरबोनि मुवाफोरखौ सिफायनानै होजोबो। दौल फोरबोनि 50 बोसोर आबुं जानायजों लोब्बा लाखिनानै 17 मार्चनिफ्राय 22 मार्चसिम 6 साननि हाबाफारिजों 51थि जगमारी निस्टेफिलि मिलन दौल फोरबो आरो सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनाय जादोंमोन। साननि समाव हाबाफारिफ्रा गोजोनै जालाङोब्लाबो नाथाय हरनि हारिमु मोनाबिलिनि समाव गुलाय गुजाय आरो दुंहाव थासारि सोमजियो। मोनसे सेंग्राफोरनि हानजाया दौल फोरबोनि मुवाफोरखौ सिफायजोबो। तामुलपुर पुलिस थाना सिंनि गान्धीबारि पुलिस आउटपस्टनि पुलिसनो बे जायगानि बिबानखौ होनाय जादोंमोन। पुलिस थासेयावबो बे गिख्रंथाव जाथाया माबायदि जानो मोनखो बियो मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों। आथिखालाव गासै दारखना ओनसोलावनो दुंहाव थासारि जादों। तामुलपुरनिफ्राय दीपक कुमार पाठकनि रिपर्ट, समनि रादाब।